ये कितना दिन लगता है सूखने में? सूखेगा 5 से 10 दिन, इसमें तो तेल चप रहता है। अच्छा, मतलब 5 से 10 दिन लगता है। हाँ, हर रोज इतना निकलता है क्या आप लोग? हाँ खोसा तलांग थांबायो नहीं दी अमुखा टेंग्रा टेंग्रा अमन चिन्यांग सगुयो र बिहार नि होते जों तबो बिहार नि हेलो खापने ताकताय बुसं बाहाय तंबाय नरक न हायना हाय आनी जाकब देबरमा ऑफिशियल यूट्यूब चैनल नरक न खाबाय खुबाय लामसुगो नरक आनो जर किसाव हामजों मुंया फरमा बागै बेलाखन खाबाय खुबाय हामबाय आबागै आं अरो आं नंना आगिर न साजाक हास्टेन लुक्रक न अरो कक्टुमाबो नुगुइ मानाय हायखोबा आं जे मुभमेन्ट yang रगो थांमानि ते कयेकटा मांगफुलि रकनो तैबो फुनुंनायनि माने अम हायनो नरकनि बसकां तिने आं मांगफुलि तै फैखा नरक नायनायदि बेरमा चिनिति प्रासा रकनि नगो फुंआइ खांके फुंनि माइ दिपनि माइ हरनि माइ बेरमा सारा मामु संजागिया बेरमा सारा कुनो मामु संगिया आम तै आक्रान बसाकु आम हायनो अम तो बेरमाया आक्रान भाइके सनाम अमंखा बिहारो जेफ्रा आं बिहारो थाङो लक्ष्य डिस्ट्रिक्ट आफ्रो आं थांमानि जेफ्रो बिहारो थांमानि प्रायनो अम 10 days गोजामनि मांगफिलि हायपनो नरकनो तिनि आं जरा माने फुनुंनानै मुसुंखा तामका आं बिजि दं नरक सायमानो दङ टिभि हबो आरन खलगै दङ नांगो आफाय अरासु फायमेनजा हायके अ बे आक्रान भाइके सनाम नायनायदि टेंग्रा आनि पुथिनि गे बुवालनि अ जागाव आं जेफ्रो विजिट खालायो बिहाराव अमंका हार नदी हार नदी नि हिनजाको आ जागाव बेलाखन आकबां आं आसकनो अबाब जाखा आसका आकबां हायनो गेले दं आतयो बाक्सा जत ब्रक आसे यांनि ब्रक साना थांगांके आचिकोनो साय आ कतरनो बिसिसाखौ बाबै आचिकोनखा हायनो गोबां मा हागे टेंग्रा आरक चिन ब्रक आक्रान सगैमान नुकना ब्रक अरने हयते तलांगै सिलिगुरियाव थाङो सिलिगुरिनो हयते चिनयां बर्डेक सगैयो ताबो त्रिपुराबो सोनामु बांलादेश नि सफायो तै त्रिपुराबो सोनामु हायपनो आक्रान भाइके सोनाम नायनायदि जाकब देबरमा ऑफिशियल हायका हास्टेनि खाबानो ताकुतायबो खुबसं नरक आनो लगिरि तंमानि बागै बेलाखनो खाबाय खुबाय हामबाय हायनो हाय नायनायदि अमांखलि देखा यार रास्ता देख ये वाला भी है बड़ा भी है हर नदी बिहार नि लखीसराय डिस्ट्रिक्ट गानाव ओ तुई हर नदी तुई तरमानि बाय तुई जतन कुपलुंखा और आबो मानखा बेलायनो नुइ माखना लामा माहिकिनो फ्रानजाक चिकन पुठिया आबो बांकुमनि मार ये कितना दिन लगता है सूखने में? सूखेगा 5 से 10 दिन, इसमें तो तेल चप रहता है। अच्छा, मतलब 5 से 10 दिन लगता है। हाँ, हर रोज इतना निकलता है क्या आप लोग? हाँ, हर रोज इतना निकलता है। वो संगार को अपना थोड़ा और ये कहाँ बेचते हो आप लोग? वेस्ट बंगाल में, सिलीगुड़ी में। अभी हम लोग मछली भी नहीं खाते हैं कोई सब बंद है सब अभी कोई नहीं खा रहा है ना? सब बंद है। तो छठ पूजा और कितना दिन? 6 दिन और 6 दिन हम खत्म हो जाएगा। हम भी जब से बिहार में आया है बस हम वेजिटेबल ही खा रहा है नॉन वेज तो मिल ही नहीं रहा है। सभी बोल रहे छठ पूजा के बाद सारा बंद हो जाता है। तम आनाय नहीं दे मुसालि लाइट पर रखदोङो बुवाल बुसाबो दङ बुवाल बुसा गोबां खबर आ कत दं नरैफोर नायनायदि बुवाल बुसाबो दङ Ade rung bay arom lai tong ayo pura tui pungbai man tebop tui dil tong yang o top tui kisa komika o har nadi ni tui flat sung mani bay kebang kuk khetok khlainai rok
जोंजाला आसेखा कुटी रां लस जोंहा लामा किनाराव न सरावगो न आक्रान पुथि सनामै लामलायो तलांनि सानाखौ साइमनो हायपनो तामजानि सेलांमा सिनचा हायं जागाय आं तलांना मुसुंया वाल आ नायनायदि चिकन कतरबो दङ बांमाने साइमालाया आं उरि सावसे नंमानि हायपनो अर तेबो मारो चिकन ससा तैसाव साहासि अमखा तारबाय आरक आक्रान खावै थांबायगा यामो फ्रान लायजाक वा मार नायनायदि यामो मा यामो गोबां ना लायमान तास सासदि अमा वानाखा बेखौ बाइकखौ पुथिगुरा आंनियाखौ नायनायदि र पुथिगुरा हान खसायसि तलां थांबायो आयंगो बाइकखौ जालसाकाव आक्रान फ्रानै तंबाय नाहादि लामाव कुप्लुं अमनो जों दिब्रासाराव बिसे हामजाय जालायखौगो ग्रान बाक्सा देबबारमा तो चिन्यां सोनामलायो आक्रान सम गोनां जादबो फियाबा नों नायनायदि जालो एब्रा कुबुं थास सोनामबाय दंलायो फुलानराय yang tui torma beta pointu tui kiase beko tui tormani Biharo শুধু পুথি চিকন কতর যত কোজাক बाइके आक्रान पुथि आक्रान रक्षनामै बाइके सगैनायदि चिन्याङमो बिहारनि लकेश्वर डिस्ट्रिक्ट गानानि तेकासे डिस्ट्रिक्ट हार नदियो गोबां कुक नुई माखाना हायखौनो आक्रान सोनामै दङ आक्रान सोनामनि अमरक चिन्यां सालाय जाजावो नायनायदि ताई देखा यार रास्ता देख ये वाला भी है बड़ा भी है हर नदी बिहारनि लखीसराय डिस्ट्रिक्ट गानाव ओ तुई हर नदी तुई तरमानि बाय तुई जतन कुप्लुंखा और आबो मानखा बेलायनो नुई माखना लामा माहिकिनो फ्रानजाक चिकन पुठिया आबो बांकुमनि मार नायनायदि अमंखा टेंग्रा आ अमनो चिन्यां सगैयो बिहारनि होते जों तबो बिहारनि लखीसराय डिस्ट्रिक्ट आं फाइजाक और नायनायदि आ बाहाके फ्रान ओ आक्रान दंनो चिन्यां सगैयो तेबो फ्रान लायजाक माने यां एरिया पूरा डिस्ट्रिक्ट अमाहायनो सुद काहे जागा सिमिया ओ टेंग्रा हंगे अमनो चिन्यां पाइसा लायजा जामानि नायनाय थाके सरगो फ्रान जाजावो साइमन नितै बरकुनो मेडिसिन यूज खलाया डायरेक्ट सरग कुतुंगो रिरु नुई माखना